खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयाहाय खौरां बिजोंफ्रावहाय गोबां नैबे सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि ना मुसुखा बेखौ देखानायखौ जों नुदों बा बिदिनो फट' बा मा खेबनानै बेबायदिनो हगारना होनायखौ जों नुलायदों। जों बयबो बुंलायो बिफा बर'निनो बिफा होननानै। जुदि बिफा होननानै जाय व्यक्तिया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोखांखौ बा मुसुखाखौ बा गाज्रि रोखोमै देखानाय बा देफ्रामनाय मोखाङावहाय देफ्रामनाय बेखौ जाय मानसिया खालामदों बे अयनाय खालामदों, अयनाय जादों बियो। दा जाय व्यक्तिया बिखौ देखादों बिबोथ' बिखौनो बिफा होनना मानिनो गोनां जादों। दिनै फरायसा आफादल' नङा, गासैबो बर' हारियानो आरो बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, बर'नि इन्टेलेक्सुवेलफोर दं, बै व्यक्तिफ्राबो बिथांखौनो बिफा होननानै मानियो। जोंल' नङा, जोंनि बेसेबांबा गिदिर गिदिर दिनै सोरबा राजनितिकल' नङा, राजखान्थिनि मानसिफोरल' नङा, बयबो बिखौ बिफा होननानै मानियो। थ' बिखौ बेफोरबायदि खालामनाया आंनि हिसाबाव मोजां जायाखै। आंनिब्ला बिखौ थाबैनो माने नायबिजिरनानै सोर मार बि मानसिया, सिखावफोर बा दुस्थ'आ बेफोरबायदिखौ बान्द्रामि खालामनायफोरखौ हमनांगौ आरो बेफोरनि सायाव मोजां साजासो होनांगौ होननानै आं सानो। खिन्थु नाथाय दिनै बियो बर' हारिखौ बे अबस्थायाव लाबोदों होननानै बुंबा बिराद अबदान दं। दिनै बिथाङा सोमावसारनायखौ जुदि फोरोंजेनामोनबा आरो फोरोङामोनबा रोंनायबो नङामोन जों बर' जाथि हिसाबै। बर' हारिया बेसेबांबा गोथौजों गोदोनानैसो थागौमोन। बेफोरबायदि व्यक्तिखौ जुदि बेफोरबायदि अयनाय खालामोब्ला मा होननांगोन आरो दुखुनांथावना जेबो थानाय नङा। जों भबिष्यतआव जों नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ मा फोरोंलांगोन, मा खोन्थालांगोन? बेफोरबायदिया आंनि थाखाय, आंनि नुहुरनायाव, आंनि बुजिनायाव साबजानायबो जायाखै। ओरैनो खुगायाव बिफा होनबाल' जानाय नङा। जाय व्यक्तिया दिनैहाय बिखौ बेफोरबायदि खालामदों बेनि सायाव मोजांनो बेबस्थासो लानांगौ। जोंनि दिनैनि लाइमोनफोरनो जुदि बिदि देखानांगौ मानांगौ बे बुस्थुखौ जुदि बिफा होननानै खुगायावल' बिफा होननानै मा जानोब्रा। ओरैनो बिखौ मोजाङै जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो मान सनमानसो होनांगौ। बेफोरबायदिखौ मोजां साखोन सिखोनसो दोनलायनांगौ। जायगाफोरखौ जि जायगायाव बानायदों बेफोरो मोजाङैसो दोननांगौ। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय। दिनैहाय मोनसे ससे आं नैबेखौसो सरजाबफानो लुबैदों। जिहेथु मैया खनिन्द्रनि सायाव माखासे बायदिसिना बाथ्रा लाबोदों। बिथां खांखिला होननानै बुङो, सरासनस्रायै खांखिला होनना बुंबा जों बयबो सिनायलायो बिखौ। थ' बे व्यक्तिया दिनैहाय खनिन्द्रनि सायावहाय माने बहाबा सोरनिबा न'आव थांनाय मोनायाव बा सानाव थांनाय, बै व्यक्ति न'खराबो फिसाय गैला नामा बेफोरबायदिसो खोनानो मोन्दों बा बुंदों। थ' जों बेफोरबायदिखौ हमलायबाय थायोबा ना सोरनिबा आफादाबो माब्लाबा दुरबल जायो खामानि मावनो। पार्सनेल एटेकफोरबो बायदि जादों बियो। बिदा खनिन्द्रआ सोरनोबा न' लुना होदो जा बेखौ बुंनांगौ जेबो गैया। आरो बै न'खराव थाङो, बेहा न'खरनि रिलेटिभ जानोबो हागौ बा न'खरनि भाइ बाहागि, बिदा गावनि नङाब्लाबो गावनि गुबुन दालाय दासायै न'खरनिबो जानो हागौ। बे हिसाबै थांदोंबो। आरो बियो फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि हिसाबै बिनि सायाव गोबां मानसियानो बिखौ थांजानो लुबैगोन जे फै गथ'फोरखौ एसे मोजाङै बायदिसिना बिनिफ्राय सोलोंनो लुबैगोन। बिथांखौबोथ' मोजां मोनग्रा बहुद मानसिफोर दंना, गोबां मानसि दं। थ' ओंखायनो आं बिखौ बुंजानो बादोंमोन। बिथां खांखिलाया जाखिनि बाथ्रा बुंदों, जाखिनि राव बुंदों, आं खाबजानाय मोनाखै। थ' खोनासंनानै लानि बिथां खांखिलायाबो मा बुंदों आरो फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि साराबो मा फोरमायदों जों खोनासंनानै लानि एसे। बयनिख्रुइ दुखुनांथावनासिना बेनो जे जों बर'नि बिफा होननानै बुङोना, बेखौ दिनै
बेफोरबायदि मुसुखाखौ गाज्रि खालामना होनाय बा देखानाय मानाय बेफोरबायदि खालामनाया आंनिब्ला हुदा जायाखै। बे मोजां जायाखै, हुदासो होनफ्लांदों, मोजां जायाखै होननांगोन बेखौ। दिनै बेखौ दिनै फरायसा नैबे सार उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो जुदि बेफोरबायदि खालामबायबा आरो उनावहाय गोबां बेफोरबायदिनो कन्ट्रिबिउसन गोनां रुंसारि जालांबाय ना बै बेक्तिफोरनि बेफोरबायदि सावगारि मुसुखाखौ जुदि खालामिनि माथो गिदिर बाथ्रा नङा होनबा? जों नायनानै लाग्रोनि एसे। आरो बिथाङा बबे गुवाहाटीयाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ। गतिके दिनै खनिन बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला। सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव, आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै एसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया मिथिगौ। बिथांमोना अपोजिसन जानानै थानायनिबो अधिकार गैया। बेला जेरै जोबस्रांदों बिथांमोननि थांखियाबो जोबस्रांलांबाय। सार दङ बिथाङा न'खर फिनायनि बिथाङा बेखौ सानखानांगोन, न'खर न' बां लुनायनि बिथाङा सानखानांगोन। नाथाय बे NGO आफादाव थानानै बिथाङा बोरै न'खरखौ सालायखौ आङो बावहरग्रोबाय। दहाय फुङाव आङो मोनसे भिडिअ आङो नुदों, गोबाङा हयथ' नुदों जागोन। जे भिडिअआ BPFनि सासे दैदेनगिरि सिनेन बसुमतारी होननानै बुङो, जाय बिथांखौ खांखेला बसुमतारीबो होननानै जों मिथियो। बिथाङा कासिकत्रानि, आरो बिथांनि जिखिनि भिडिअ बेखौ नायनानै बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राफोरा गासैबो मोनसे माने मिनिं गैयै, ओंथि गैयै आरो जेबो फोरमान गैयै बेबायदि मोनसे बेसलेस बेबायदि मोनसे बिथांनि अभियोग बा बिथांनि एलिगेसन। आरो बेबायदि एलिगेसनखौ मोनसे आफादनि सायाव बा सासे बिबानगिरि बा दैदेनगिरिनि सायाव बिथांमोननि एलिगेसन होनानै डिफेम खालामनो नाजानाय बेबायदि बिथांमोननि गोबांबार थांनाय समफोराव जोङो नुबोबाय। दा बाथ्राया जाहैबाय आंनि सायाव जे खांखेला बसुमतारीया जे एलिगेसन बा जिखिनि मोनसे अभियोग जे लाबोदों, बे बाथ्राया जाहैबाय आं लावरिपारा होननाय गामियाव सोरनिबा न'खराव थांबाय थायो आरो मा इन्टेनसन लानानै थांबाय थायो होननाय बिथाङा गिबियावनो बे बाथ्राखौ बुंदों। दा आं बेवहाय रोखा फोरमायनो लुबैदों जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि, सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय आरो सोरजोंबा अकेजनेलि बा फोरबोफोराव सोरनिबा न'आव थांनाय आरो फैनाय बियो सासे मानसिनि बियो डिउटि, सासे मानसिनि बियो डिउटि। आरो आङो गोबां लावरिपारा होननाय गामियाव गोबां न'खरनि अकेजन बा गोबां न'खरनि फेस्टिभेल बा गोबां न'खरनि माने माखासे सुबिदा उसुबिदाफ्राव मालाबा थांबोदों बा थांदों। आरो दा खांखेला बसुमतारीया जे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथाङा रोखा खालामाखै जे आङो सोरनि न'आव आङो थाङो आरो माब्ला थांदों, बे बाथ्राखौ बिथाङा रोखा खालामाखै। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय जायखौ बिथांमोना थांखिनो नागिरदों आं हमनानै लादों। आंथ' गोबां न'खराव थाङो, नाथाय बिथांमोना जायखौ थांखिनो नागिरदों बै न'खरखौनो जुदि थांखिदोंब्ला बै न'खरनि बिमा बिफाजों मोनसे खाथि माने थांनाय माखासे समफोराव बेबायदि मोनसे माने हाइ हेल' बा थांलाय फैलाय बेबायदि माखासे सोमोन्दोफोरा बेबायदि माने थांलाय फैलाया माने जादों। आरो मोनसे न'खराव जिहेतु बिमा बिफाजों सोमोन्दो लानानै माने जुदि थांलाय फैलाय जाबायब्ला न'खरनि सोद्रोमाफोरा बेवहाय अट'मेटिकेलि माने मोनसे सोमोन्दो बा मोनसे माने रायदावनाय बा मालाबा माने माखासे बाथ्राफोरखौहाय माने फोरमायनो लुबैनाय बा अकेजनफोराव माने मालाबा हांख्रायनाय बेफोरो जायो। दा बिथांमोना रोखा खालामाखै जे आं सोरनि न'आव थाङो आरो आं सोरनि न'आव मा खालामहैयो, बेखौ बिथांमोना रोखा खालामाखै। आरो जायखौ टारगेट खालामदों बियो बेखौनो जुदि टारगेट खालामदोंब्ला आंनि सासे माने एक्स स्टुडेन्ट आरो एक्स स्टुडेन्टनि बिमा बिफा बिथांमोननियाव आङो थांदोंमोन मोनसे समाव। आरो दिनै
नैबे बुब्लियाव आंबो आंनि आफादनि माखासे बेस्थता आंनि आफादनि माखासे जिखिनि हाबाफारि ओरै थांनांगौ ओरै फैनांगौ बेनि थाखाय आङो सिगाङाव जिल्लायाव थानाय समाव जिखिनि मानसिफोरजों आङो खाथि रिलेसन दोननो हादोंमोन थांलाय फैलायनि आं बेखौबो खालामनो हायाखै बेबायदिनो आङो सोरजोंबाबो बेबायदि आङो खालामनो हायाखै बहुद बेबायदि मोनसे गेप जाय न'खरजोंहाय बेबायदि मोनसे बिथांमोना एलिगेसन खालामनो नागिरदों बियो माने बेबायदि फोरमान बिथांमोननियाव हयथ' गैया आङो मिथिगौ आरो दिनै बिथांमोना नैथियाव मोनसे एलिगेसन लाबोदों जे आङो लायनो जाय न'खराव थांबाय थायो बे न'खरनि न'खौ आङो लुनानै होदों दा बिथांमोना रोखा जानाया गोनां आरो बिथांमोना जायखौ सन्देह खालामदों बै न'खरनि बिगोमानियाव सोंहैनाया मोजां आरो सोंहैनानै लानाया मोजां जे बिथांमोना न'खौ माबायदि लुदों आरो सोरनिबा न' लुनायाव आंहा बेबायदि जेबो माने बिहोमाबो गैया आंहा बेबायदि मिथिनो लुबैनांगौबो गैया आरो सोरनिबा न' लुनायाव आंहा जेबो बुंनांगौबो गैया नाथाय बिथांमोना मिथिथारनो लुबैदोंब्ला बिथांमोननि न'आ माबोरै लुदों बै बिथांमोननियाव थांनानै सोंहैनाया बिथांमोननि मोनसे दायित्व आरो बिनि फोरमानफोरखौ रायजो राजाफोरनो खिन्थाफिननाया बिथांमोननि दायित्व होननानै आं सानो आरो थामथियाव बिथांमोना आंखौ एलिगेसन लाबोदों जे आङो गुवाहाटीयाव सोरनोबा आङो फ्लेट बायनानै होदों फ्लेट बायनानै दोनदों आं बिथांमोननियाव सोंगोन जे आं कनिन्द्र बसुमतारिया गुवाहाटीयाव सोर व्यक्तिनो बबे डेटआव बबे एड्रेसाव बबे वार्ड नाम्बाराव बबे हाउस नाम्बाराव आरो बेसेबां रेटजों आङो फ्लेट बायनानै होदों बिथांमोना बेखौ रोखा खालामनांगौ आरो बिथांमोना बेखौ पाब्लिक खालामनानै होनांगौ बिथांमोना बेखौ फोरमान होखारे बिथांमोना होथारनांगोन आरो बेखिनिखौ बिथांमोना जुदि साहस गैयाब्ला दिनै आंनि सायाव बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनाय बिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानाया गोनां होननानै आङो सानो